ओमफ्राय आरो नोंसोर एबसुनि मानसिफोरा हम जाय मानसिया गाज्रि लाइनाव थांदों निजिनि मेगनजों नुजोबासो हम जुदि निजिनि मेगनजों नुवाखैबा जानला मोनला मानसिखौ दाय गैयालाबानो हमनानै जेबो लाब गैया जुदि निजिनि मेगननि सिगाङावनो गाज्रि खामानि मावनाय नुदोंबा बेखौ हम नोंसोरो दिनै जोंखौसो हमनो बेफोरबायदि मोनबाय जेबो दाय गैया मा गैयानो दुनिया खानाव इमान रेन्डि मानसिफोर दं बिसोरखौ मानो हमनो हायाखै होमबा जुदि जोंखौ दि बेफोरबायदि दाय गैयालाबानो हमनो गोसो निजिनि मेगनजों जुदि गाज्रि लाइनाव सोरखौबा थांनाय नुदों सोरखौबा मायबा गाज्रि मावनाय नुदों हमबानो जाबाय दाय गैयि मानसिखौ जेबो हमनो लागा मा दरखार जेबो दरखारानो गैयाना दुनिया खानाव इमान रेन्डिफोर दं बिसोरखौ माने हमायाखै जों बायदिखौसो हमनो मोनदों दिनै जेबो दाय गैयि मानसिखौ हमनो गोसो दुनिया खानाव इमान रेन्डि दं बेफोरखौ हमै बिदि जानला मोनला दाय गैयि मानसिखौ हमनाङा हेल' नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय दा नोंथांमोनाहाय थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों दा नोंथांमोनाहाय जे बावैसो सिगां जे बिथांमोनखौ जे बिथांमोननि भाइरेल जानाय बिथांमोननि जे कन्ट्रभार्सि बिथांमोननि जे देहा फालांगि खालामनाय बेयो जे सोराङाव फैदोंमोन दा बे सोराङाव फैनायाव बे दासिमबो जोबनानै थाङाखै आरोबाव कन्ट्रभार्सिनि भिडिअ फैबावदों दा नोंथांमोनाहाय बे भिडिअनि गेजेरजों नुफिनगोन जे बे उन्दै गथ' लाइमोन गथ'आ मा बुंदों मा रिप्लाइ होदों कृष्णामणि नार्जारिनि सायाव बे भिडिअखौ नायजोबबा नोंथांमोना मोनथिफिनगोन दा आं बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोखि फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों दा बे उन्दै गथ' लाइमोन गथ'आ जे देहा फालांगि खालामनाय जे सोराङाव फैदोंमोन सिगाङावहाय दा बेयो नंगौना नङा बिनि सायाव जे कन्ट्रभार्सि जे कृष्णामणि नार्जारिखौ जे देहा फालांगि खालामो होननानै जे बुंदोंमोन बेयो थारैनो सैथो जे नैबे गथ'आ आरोबाव जे भिडिअ लाबोनानै कन्ट्रभार्सिनि भिडिअनि गेजेरजों जे फोरमायबावबाय दा बे गथ'आ जे बेफोरबायदि खोथा जे फोरमायदों जे बिथांमोना जे नंगौखायनो सिगाङाव हमजादों सैथोखायसो सिगाङाव हमजादों बेखायनोथ' बिथांमोनखौ साजा होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा दा आरोबाव बे गथ' लाइमोन उन्दै गथ'आनो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरखौ जे बखिनो हालायलायनाय थांखिनानै बुंनो हालायलायनाय जे नंगौ मानसि देहा फालांगि खालामग्रा मानसि नंगौ मानसिफोरखौ जे हमा नङै मानसिफोरखौसो हमनानै जे साजा होयो बेबायदि बदनाम खालामनाय साजा होनाय जे बे लाइमोन गथ'आ जे बेबायदि एथ' साहस थारैनो नंगौ सैथो बे लाइमोन गथ' उन्दै गथ'फोरा बे लाइमोन गथ'नि नामा जे माया बर' ना दिना बर'मोन बेखौ आं बारा मोनथिला जायखिया माया बर' दिना बर' कृष्णामणि नार्जारि दा बिसोरनि सायाव जे आरोबाव जे कन्ट्रभार्सि भिडिअ फैबाय भिडिअनि गेजेरजों बे लाइमोन गथ'आ जे फोरमायबावबाय जाथाया सैथो सोराङाव फैनाया सिगांनियानो सैथोखायनो बिथांमोनखौ हमनानै सेबदों बेबायदि बुंदों दा आरोबाव बे लाइमोन गथ' उन्दै गथ'आहाय जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे बेफोरबायदि बुंनाय सैथोखायनो हमजादों आरोबाव जे बेफोरबायदि सोंखारिनाय नंगौ मानसिफोरखौ हमा नङै मानसिफोरखौ हमना बेफोरबायदि दाय होनाय बे मोजां जायाखै आरोखि दा आं बेखौसो बुंगोन जोंनि हारिनि आफादफोरा जे बेफोरबायदि लाइमोन उन्दै गथ'फोरखौ वार्निं होनानै दोननांगौ आरोखि जे बिथांमोनखौ जे आरोबाव माबा मोनसे खोथा बुंनानै दोननांगौ बिथांमोनखौ जे बेबायदि भिडिअनि गेजेरजों जे मोनसे आफादखौनो जे उन्दै लाइमोन गथ'आ जे बेफोरबायदि बुंनो हालायलायनाय साहस जे दाय मावसे मावनानै गाज्रि हाबा मावसे मावनानै जे हमजानानै गावसोरनो जे देहा फालांगि खालामो जे ओरैबायदि खालामो जे बे सोराङाव फैनायनि उनावबो जे बेफोरबायदि बुंनो हालायलायनाय आसरित लाइमोन गथ' उन्दैफ्रानो जे दानि जोंनि बर' हारियाव जा बेफोरबायदिया बांगासिनो दं गोबांनो बांलांगासिनो गोबां बारायगासिनो जे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गावखौनो गाव जानला मोनला नांला बंसा फेमास जानो थाखाय सेलेब्रिटि जानो थाखाय जे बेफोरबायदि खालामो बे कृष्णामणि नार्जारिनि जे बेफोरबायदि जे खामानि गाज्रि आखल गाज्रि आखु बेबो जे सोराङाव फैबाय बेबो नंगौ सैथो खोथा जे बेनो जे लाइमोन उन्दै गथ'आ जे बेफोरबायदि खोथा बुंबाय आरो दुलाराय बर' फरायसाफोरखौ जे बेफोरबायदि बुंबाय उन्दै लाइमोन गथ'आनो दा जोंनि आफादफोरा वार्निं होनानै दोननांगौ थाबैनो जे बेफोरबायदि उन्दै गथ'फोरा दानिफ्रायनो बेबायदि जायोब्ला आरो फैगोन इयुन जेनेरेसननि उन्दैफ्राबो थारैनो सोलोंखागोन दा बे लाइमोन उन्दै गथ'फोरा जे बेफोरबायदि गाज्रि लामाजों थांनायनि थाखायसो बिथांमोनखौ हमनानै साजा होदों हमनानै
बुंदों बुजायदों जे बेबायदि खामानियाव दाथां, गाज्रि आखल गाज्रि आखु गाज्रि खामानियाव आगान दाहो, मोजां जानो थाखायसो खावलायदों। अब्ला बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफ्रा मोजांनि थाखायसो बिथांमोनखौ हमदों, बुंदों, बुजायदों आरो बेबायदि जे भिडिअ'नि गेजेरजों गाज्रि आखु खालामनानै गाज्रि आखु खालामनायनि दायाव हमजानानैब्लाबो आरोबाव जे सोंखारिलायनाय, एसे आसरित जे गथ' लाइमोन उन्दैफ्रानो बेफोरबायदि। दा बे गथ' उन्दैया मा बुंदों दे नोंथांमोना नायफिननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, कृष्णामोननि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानो। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ कृष्णामोननि आंखौ केस होदों होननाय भिडिअखौ। स' आंखौ केस होनानै माला ना आंहा इयार्सआनो जादों ना मायानो जादों। दासो आङो 17 इयार्स जादों आरो। माने आं बेनि मायबाफोर दाय मावदों नामा? जुदि मायबा मोनसे दाय मावदोंबा केस हो, जुदि जेबोआनो दाय गैया, जेबो प्रुफखौनो होनो हायाबा केस होनानै लाब गैया मानसिखौ। नोंगौ नालाय नोंगौ बेखौ बुंदों। माने ओरैबायदि जाहैदों बुस्थुआ, आं बुंनाया 20K होननाया बिखौ मा होनो, आङो सासे बरमा खारवानि माया होननाय, बियो कृष्णामनिजों लोगो जायो, कृष्णामनियाबो बिजों लोगो जायो, मिसाखौ बुंना मा लाब। ओमफ्राय बिदिनो आं बिखौ रुमाव लांदों आरो आंजों रुमनि माल लायनो होनना। बिदिना बिखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों आङो, लोगो मोनफेराखैमोन। बिदिना कलावसो रायलायोमोन आरो। ओमफ्राय थांबाय, थांनायाव सानैबो। ओमफ्राय एबसुनिया जोंखौ माबोरै हमनाय मानाय, मा जादों मा जाया आं फारसेनिफ्राय खोन्थाजोबनि। माने जोङो बेयाव पार्लार दं होननानै मिथियामोन। ओमफ्राय सानै सिख्ला ओंखारबोदों पार्लारनिफ्राय। ओंखारबोनायाव जोङो सोंदों, आब'मोन बेयाव पार्लार दं ना? बे पार्लार नामा? बिदि होननानै, बेयाव खानाय सिनो नामा? बिदि होननानै सोंबाय जोङो। सोंनानै ओमफ्राय हाबैदों। जोंखौ हाबैनि सिगाङावनो एबसुनि मानसिया नुखादोंमोननो जेनेबा। ओमफ्राय हाबैबाय, हाबैनानै खानाय सिननानै ओंखारबोबाय। ओमफ्राय आङो मोनसे गस्ला गानदोंमोन ना, ओमफ्राय नै गस्लाया बेनो जाहैबाय। गस्लायाथ' नै उल्था मडेलिंखा लोगोफोर, गस्लाया नै बेनो, गस्लायानो उल्था साइजखा। ओमफ्राय आंखौ होनदों आरो जेनेबा, नोंसोर जुदि गाज्रि लाइनाव थाङाखैबा गस्लाया माबोरै उल्था जाबोनाय होननानै बुंदों आंखौ। गस्लायानो बिदिखाबा आं मा खालामनांगौ, गस्लायानो उल्था मडेलिंखा मालाय। ओमफ्राय बिदिनो जोङो ओंखारबोबाय, ओंखारबोनानै बेयाव हटेलाव ओंखाम जाहैबाय। ओंखाम जानायाव जोङो ओंखाम जाबायदोंमोन। ओमफ्राय गावसोरबो एबसुनि गणेश होननाय, ओमफ्राय सासेया सोर मिथिया आङो, बे सासेखौल'सो सिनायो, सेक्रेटारि ना प्रेसिडेन्ट। ओमफ्राय बियो फैदों, बिसोरो सानै फैनानै रुटि जादों। ओमफ्राय जोंबो ओंखाम जाबाय थादोंमोन। ओमफ्राय ओंखाम जाबाय थानायाव सोंदों जोंखौ, मायाखौ जों आंखोजों। ओमफ्राय नानिमोना बहा थायो, मा मावो मा मावा, बबे कलेजाव फरायो, मा खालामनो फैदो, मा मानो फैदो, बहा थांनायदो, बिदि सोंदों। जुदि जोंखौ गाज्रि लाइनाव थांनाय नुदोंबा ना, डाइरेक्ट जोंखौ पार्लाराव हाबनायखौ हाबैनि सिगाङावनो नुखादोंमोनबालाय मानोथो पार्लाराव डाइरेक्ट हाबनानै जोंखौ मानो हमैयासै। होमबानिया निजिनो मेगनजों नुगौमोन ना मा खालामदों मा खालामाखै। जुदि माबा मोनसे प्रुफ देखायनो हागौमोनबा हम, जुदि जेबो प्रुफानो गैयाबा, दायानो गैयाबा मानसिखौ हमनानै मा लाब। बिदिनो ओमफ्राय लाना थांबाय गावसोरनियाव अफिसाव। लाना थांनानै बिदिनो सोंबाय, ओमफ्राय नोंसोरो सोर सोरजों लोगो जायो, सोर सोरजों लोगो जाया। बे बरमा खारुवानि माया होननाया कृष्णामनिजों लोगो जायो होननानै गावबो खोन्थाबाय। ओमफ्राय जोङो कृष्णामनिजों आंजों सानसेखालि पाठसालायाव थांखांबाय। बिदिनो 20K आव फानदों जोङो बिदि होननानै होनबाय, आंनि सिगाङावबो बुंबाय। ओमफ्राय बेथ' बुदों दिसुन, सानैखौबो बुदों, बिखौबो बुदों आंखौबो बुदों। ओमफ्राय बिखौबो बुनायाव बियो बिदि हुस गैयै जालांबाय, बुनानै डाइरेक्ट सियाराव जनाय बायदिनो सियारनिफ्रायनो उल्थायना गोलैलांदों। ओमफ्राय दसे उनावसो हुस फैबाय। ओमफ्राय बिदिनो मानसियाबो मा जानाय, दसेनो निजिनि ताबिजखौ बख'बाय, बख'नानै बिदिनो मोदायनांबाय। ओमफ्राय सोरबा आंखौ हायल' लांनो फैदों बिदि होननानै बुंबाय। ओमफ्राय न'नि गार्जेनफोरा फैबाय, फैनानै बिखौ लाना थांग्रोबाय। बिखौ भिडिअ'आव नुवासै दिसुन, बिनि बुंनायखौ माने भिडिअ'आव नुखायासै, बिखौ न'निफोरा लाना थांबाय नालाय। ओमफ्राय आंनि सिगाङाव बिसोरो आंखौ बुंबाय, दे बुंना हो, कृष्णामनिजों दहायो बेयो कृष्णामनिजों लोगो जायो मायो, पाठसालायाव फैदों मादों, थांनाय बाथ्राफोर बुंनायखौ नों बुंना हो दे, बिदि होननानै आंखौ बुनानै एबसुनिफोरा बुंनो होबाय। ओमफ्राय आङो कृष्णामनिया 20K आव थाङोनो, ओमफ्राय
इदि हरसेयाव 20k लायो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों आरो जोंहा जेबोआनो दाय गैया कृष्णामणिखौ आरो आं फंनैसो बुंनो सानो नंगौ बाथ्राखौ मालाबाबो थगायनो नाङा नंगौबा नंगौ जुदि पाब्लिकनि सिगाङाव मालाबाबो निजिखौनो थगायनो दा नाजा बे बरमा खारुवानि मायानो नोंजों लोगो जायो नोंबो बिजों लोगो जायो आं बिखौ सिनाया माया होननानै बुंना माला सिखावनि सालाया मालाबाबो गोलाव जाया बि खान्दायानोखा बिदि पाब्लिकनि सिगाङाव निजिखौनो बहुत मोजां देखायनो दा नाजा आरो बेफोरबायदि आं बेखौ सिनायानो मायानो नंगौ आंथ' कृष्णामणिखौ सिनाय हाया बिबो आंखौ सिनाय हाया बरमा खारुवानि मायानिफ्रायसो आङो कृष्णामणिखौ बुंनायखायसो बुंदों जेनेबा एबसुआ बेफोरबायदि बुंनो होनायावसो आं सिनायनाया सिनाय हाया ओमफ्राय आरो नोंसोर एबसुनि मानसिफोरा हमनो हम जाय मानसिया गाज्रि लाइनाव थांदों निजिनि मेगनजों नुजोबासो हम जुदि निजिनि मेगनजों नुवाखैबा जानला मोनला मानसिखौ दाय गैयालाबानो हमनानै जेबो लाब गैया जुदि निजिनि मेगननि सिगाङावनो गाज्रि खामानि मावनाय नुदोंबा बेखौ हम नोंसोरो दिनै जोंखौसो हमनो बेफोरबायदि मोनबाय जेबो दाय गैया मा गैयानो दुनियाखौ इमान रेन्डि मानसिफोर दं बिसोरखौ मानो हमनो हायाखै होमबा जुदि जोंखौ दि बेफोरबायदि दाय गैयालाबानो हमदों हमनो गोसो निजिनि मेगनजों जुदि गाज्रि लाइनाव सोरखौबा थांनाय नुदों सोरखौबा मायबा गाज्रि मावनाय नुदों हमबानो जाबाय दाय गैयि मानसिखौ जेबो हमनो लागा मा दरखार जेबो दरखारानो गैयाना दुनियाखौ इमान रेन्डिफोर दं बिसोरखौ माने हमायाखै जों बायदिखौसो हमनो मोनदों दिनै जेबो दाय गैयि मानसिखौ हमनो गोसो दुनियाखौ इमान रेन्डि दं बेफोरखौ हमै बिदि जानला मोनला दाय गैयि मानसिखौ हमनाङा बेनो आरो दिनैनि बाथ्राफोरा आं भिडिअखौ मालाबानो आपल'ड होननानै सानदोंमोन नाथाय मबाइल गैयामोन आङो बिनि थाखाय आं आपल'ड होनो हायासै ओमफ्राय आं जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानो नोंथांमोना जेथ' कमेन्टखौ जानला मोनला हरनाङा भिडिअखौ मोजाङै नायजोबनानैसो कमेन्टखौ हरब्लानो जाबाय